मोर नाम तो लोला चेयरमैन बायदो पैसा तो लुआ ना इटु कोले होले सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिखौ नोंथांमोना निश्चय नुनानै बुजि मोनखादों आरो गोबाङानो नुखाबाय गोबाङानो नुवाखै जानांगौ दा जायफोर नुवाखै नोंथांमोना गोसो होनानै खोनासंबा निश्चय बुजिनानै लानो हागोन आरो नोंथांमोना इयुननि थाखाय स्ट्रं जानानै थाखानो हागोन आरोना मानोना रेडि जानानै थाखानो हागोन दिनै बेफोरबायदि भिडिअ एन्ट्रिनि सायाव जोङो भिडिअ लाबोयोबा गोबाङानो दुखु मोनो नाथाय बेसेबांसिम सैथो जों बेखौ मिथि मोना नाथाय जाय मानसिया दिनै नैबे चेयारमेनजों आलनाना आलमा बसुमतारी बिथांजोजों बे चेयारमेनजों माने न' PMAYG नि न'खौ लुनानै होगोन होननानै 2 केसटि दुरुनानै लाबाय हा 30,000नि सायाव आरोखि नैबे भिडिअखौ गोबां ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों एसामिस ससियेल मिडियायाव जा बर'आवबो दामहांबाय आरो दामबाय माने मैयानिफ्राय दा नैबे भिडिअनि सायाव बिथांजोमोनहा न'आव मानसि लालायना थांनानै जाय मानसिया ससियेल मिडियायाव होदोंमोन नङा होमबा जोंनि रांखौ माने बिथांजोआ लानानै 2 केसटि फैसाखौ लानानै माने न'खौबो लुना होआखै बालि सिमेन्ट अन्थाइ जेबो गाराखै रडबो गाराखै होननानै बुंनायनि सायाव बिथांजोमोना मा खालामफिनखो फिन खेब मिडिया लाना थांनानै बिथांनि न'खराव थांनानै माने नङा चेयारमेन बायद'आ फैसाखौ लायाखै होननानै बुंहोफिननो थिनहैदों स' बे भिडिअनि सायावनो आं बेखौ बुङो যোনটো মানুহৰ পৰা পইচা খাইছে আপোনালোকে পইচা খাইছে বুলি অলৰেডি ভিডিঅ' দি দিলে বা ছ'চিয়েল মিডিয়াত দি দিলে আপোনালোকে জানে না নাজানে যে সঁচাকৈ চেয়াৰমেন বাইদেৱে আপোনালোকৰ পৰা পইচাটো খাইছে না নাই PMA ঘৰৰ পইচাটো খাইছে না নাই 2 কেষ্টিৰ পইচা আৰু আজিলৈকে এজন বাইদেৱে কৈছিলে কি আজিলৈকে মানে একো খিল বালি ৰড চড একো পেলোৱা নাই তো এইবিলাক সঁচা না মিছা যে আপোনালোকে যদি সঁচা হয় ছ'চিয়েল মিডিয়াত ভাইৰেল কৰি দিয়াৰ পিছত আকৌ নহয় বোলে কেলে ক'ব লাগে নহয় বোলে কেলে ক'ব লাগে তাত তেখেতসকলে ধমকি দিছে নেকি মাৰিছে নেকি আপোনালোকক যিটো নহয় বোলে আকৌ নকয় আমি মাৰিম পিটিম বোলে এনেকুৱা ধমকি দিছে নেকি এইবিলাক ধমকিটো ভয় কৰি একো লাভ নাই যিটো কথাটো সঁচা হয় সঁচা বুলি কৈ দিব লাগিব যদি ধমকি দি পেলাই যিটো তেখেতসকলে হেৰি কৰিছে ক'ব দিছে এইবিলাক স্পষ্ট ক্লিয়াৰ কৰি দিয়ক এতিয়া ৰাইজসকলক মানে কনফিউজ কৰি দিব নালাগে আপোনালোকে গম পাইছে না दा नोंथांमोना निश्चय बुजिखायो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां बेफोरबायदि जाख्ल'नाय सोबख्ल'नाय जागासिनो दङ जोंनि बिटिआर सरकार थासान्दियाव बर्तमान प्रमद बर' सारा बिटिआरखौ सालायगासिनो दंथ' दिनै बिटिआर सरकार प्रमद बर' थासान्दियाव बेफोरबायदि जाख्ल'नाय सोबख्ल'नाय नासयनाय खामानिफ्रा सोलिबाय थायोबा प्रमद बर' सारा जोबथा बरनाम मोनगोन दिनै जानांगौ प्रमद बर' सारा खिजानि मोजां खामानि मावदों बा मोजां खामानि मावलांनो नाजागासिनो दङ बर' हारिनि थाखाय बर'फोरनि जेंनाफोरखौ फोजोबलांनो सानगासिनो दङ अर्थात बर'ल' नङा बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव जेसांखिनि माने जाथि जनगोष्ठी जनसंख्याफोर दङ बिथांमोनखौ समान भाबै नायनोगोन होननानै बुंनानै लानाय हिसाबाव दिनै जिथु बिटिआर सरकारा बा प्रमद बर' सारा समान नोजोरजों नायलांनो साननायावबो दिनैनि दिनाव जिथु जे बे चेयारमेनफोरनो सोरबा मेम्बारफोरनो VCDCनि नै बेफोरबायदिया जिथु गाज्रि बारहावा खालामनानै होयोब्ला प्रमद बर'नि सायावसो गिदिर गिदिर बरनाम मोनगोन दिनै आं प्रमद बर'खौ बुंनो सानाखै नाथाय प्रमद बर'खौ आं बुंगोन नै बिसोर जे प्रमद बर' सारा नै बेफोरबायदिखौ नोजोर बोनांगौ मानोना बैफोरबायदि चेयारमेनखौ नोंथांनि बे UPPL सरकार थासान्दियाव स्कपखौनो होनो नाङा जिथु जामारदोंब्ला दिनैनि दिनाव बे आलना बसुमतारी ना आलमा बसुमतारी होनदों बे बिथांजोमोन बायदिखौ बेफोरबायदियाव चेयारमेन फजना दोननानै जेबो फायदा गैया मानोना बिटिआर सरकारा बरनाम मोनगोन प्रमद बर' सारा बरनाम मोनगोन बेखायनो आं सानो प्रमद बर' सारमोनहा जुदि गोख्रों आयेनजों थाबायनानै गोख्रों स्ट्रं भाबै नै बेफोरबायदि जिथु जाख्ल'नाय आरो सोबख्ल'नाया सोलिमारदोंबा कारापसन खालामनाया सोलिमारदोंबा नोंथांमोना नोजोर बोनानै बेफोरबायदि बिथांजोमोनखौ मेम्बारानो जा चेयारमेनानो जा आउट खालामनांगौ नङाबा बिटिआर सरकारा रोजा रोजा बर' फिसाफोरनि साव मोनगोन आरो नासयनायखौ नुनो मोनगोन मिथिबायना दा आंनि बुंनायाव गेना गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निश्चय निमाहा होगोन ओंखायनो जों सानो जे साफ्रोमबो जुदि जोंहा बिटिसिआव एबा बिटिआरआव जाथि जनगोष्ठी हिसाबै थांनानै थानो लुगैदोंबा ज'है समान नोजोरजों जुदि बयखौबो नायनो सानदोंब्ला नै बेफोरबायदि जाख्ल'नाय सोबख्ल'नायखौ जोङो जालदाब नारगारनानै दोननो हानांगोन आरो बैफोरबायदि बिथांजो बा बिथांमोनखौ बैफोरबायदि चेयारमेन मेम्बार सिटनिफ्राय बोखारनानै दोननांगौ अब्लानो बिथांमोना माने मा होनो फैबाय थानाय इयुन जेनेरेसनफ्रा बेफोरबायदि मावनो हानाय नङा होननानै आं आसा खालामो आरोना नोंथांमोना मैया दाखालि ससियेल मिडियायाव बिथांजोमोना बे एसामिस ना बङालिमोन जिखुनु बिटिआर ओनसोलाव थानाय बिथांजोमोना मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोलाय एसे खोनासंनानै लाग्रो बिनि उनाव आं नोंथांजों फिन सावरायफिनगोन आरो बिथांजोमोना न'खराव थांनानै मा बाथ्रा बुंहैफिनदों बेखौबो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरो नुदोंब्लाबो नोंथांमोना नायनानै लाफिनबानो जाबाय आं मा बाथ्रा बुंनो सानगासिनो दं তাৰপিছতে এইটো ঘৰটো 1 কিস্তিটো বনালে
এক কিস্তিটো বনাই ইমান দিন আমি ৰখিলো যোনে কাম কৰিছিলে তাইলে ঘৰত গৈ মই তাক খবৰ দিলো দাদাই মোৰ ঘৰটো কিয় বনাই দিয়া নাই বুলি ক'লো তাৰপিছতে ক'লে যে এইটো আপুনি বনাব লাগিব বুলি ক'লে তাৰপিছতে মই এইটো জনালো এইটো ঘৰটো আপুনি বনালে আমি এতিয়া কেনেকে বনাব পাৰিম বুলি ক'লো তাৰপিছতে এই যোনে মানুহজনে কাম কৰি আছিলে এই ঠিকাদাৰ হিচাপে তাক আকৌ একবাৰ ক'লো দাদা ঘৰটো বনাই দিব নে নাই বুলি ক'লো তেতিয়া মোক যে এই উত্তৰ দিলে চাম মই আলমা বাইদেউক সুধি চাম বুলি ক'লে আলমা কোন হয় এইটো আমাৰ VCDC চেয়াৰমেন হয় একেই কাণ্ড হল জুস্মিতা লাকৰা নামৰ এইগৰাকী হিতাধিকাৰীৰ ক্ষেত্ৰতো টিনা লাকড়া কিমান দিন হল আপোনাৰ ঘৰটো তেনেকুৱা 1 বছৰ হ'ল 1 বছৰ হল এই কিমান কাম হৈছে আপোনাৰ ঘৰত 2 কিস্তি 2 কিস্তি সোমাইছে পইচা অ পইচাটো আপুনি উলাই দিছে ওলাৱা নাই নিজৰে ওলাইছে আপুনি নিজে উলাই নাই। কাক দিছে পইচাটো ইমেল ইমেল কামটো আপোনাৰ কৰা নাই কৰা নাই কলা কি কয় বনাম কৈ আছে এতিয়ালৈকে বনাব নাই পইচা সোমাইছে ওলাই দিছো আমি কিবা ফিংগাৰ মাৰা নাই আমি এটিএমৰ লগত ওলাই দিছো পিছত কিমান পইচা উলাই দিছে 32,000 32,000 অ আপোনাৰ ঘৰটো এতিয়ালৈ একো কাম হোৱা নাই একো কাম হোৱা নাই শিল বালিও পেলোৱা নাই ওলোৱাৰ পিছদিনাই কৈছে মই আজি কালিৰ ভিতৰতে শিল বালি পেলাই দিম এনেকা কৈছে এতিয়ালৈকে এতিয়া 4-5 মাহ হৈ গ'ল শিল পেলোৱা নাই বালিও পেলোৱা নাই আৰু ৰড চড একো আনা নাই এতিয়া কথা হল কোন এইগৰাকী VCDCৰ অধ্যক্ষ আলমা বসুমতাৰী बिथांमोना निश्चय खोना मोनदों बुजि मोनदों नङा होमबा फैसाखौ गावसोर न'खरनि बिगोमाफ्रा दुरुननानै हराखै आरो फिंगारबो मारियाखै डाइरेक्ट ATM कार्डजों दुरुननानै लांदों होनना बुंदों अब्ला दिनै बिथांजोमोना न'खराव थांना मा बुंहैदों मा बुंहैदों फिंगार मारिदोंमोन फिंगार मारनायाव जायाखै फैसा दुरुननो हायाखै होननानै बुंनो थिनहैदों बा खावलायहैदों बै न'खर बिगोमाफोरखौ नोंथांमोना निश्चय बुजि मोनखाबाय आरो मिथिखाबाय दिनै जोंनि जोबथा जोंनि बर'आवनो गाज्रि खामानि मावग्राफोर बर'नि हारिखौ बर' समाजखौ बरनाम होग्राया जोंनि बर'फोरनि गेजेरावनो दङ होननानै आं सानो मानोना जेसांखि नै बेफोरबायदि चेयारमेन जादों सोरबा मेम्बार जादों गैयाबाबो नन क्वालिफाइडथ' नंखाया बिसोरो नन क्वालिफाइडथ' नंखाया मेट्रिक पासनि सुबुंफोर नङा होमबा एसे एनै रोंबाय मेम्बाराव मोनबाय बिथांमोना सोरबा चेयारमेन जानो हाबाय नङा होमबा सोरबा VCDCनि बेफोरबायदिनो मोनफा मोनफा बिबान मोनबाय दिनै बिथांमोना गावनि रोंगौथिखौ मा खालामदों रोंगौथिखौ दोनखोमानानै गाज्रि खामानिखौ दिन्थिनानै लादों संसार नाङै गाज्रि होननानै गावसोरखौ सिनायथि होनानै लानो नाजागासिनो दङ स' बेफोरबायदि जायोब्ला मा जागोन जोंनि बर' समाजा गुबुन हारियाबो जोंखौ गाज्रि होननानै मिथिगोन गुबुन जातिफ्राबो जोंखौ मुगैगोन जोंनि सरकारखौ नेवसिगोन जोंनि सरकारखौ नासयगोन बिथांमोना फैबाय थानाय बाराव बेफोरबायदि आखलबा थाङै थुङै जोंहा प्रमद बर' सारासो फोद्दा खांग्रांनायनि चान्स दङ दा बेखायनो आं सानो जाहाथे जोंहा बिटिआर सरकारा आरो बिटिआरनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोर मोजां बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोगिरि बिथांमोन बैफोरबायदि जाख्ल'नाय आरो सोबख्ल'नायफोरखौ जाहाथे गोजान जाहोयो आं बेखौसो रिकुवेस्ट खालामहरो जोबथारनायाव आं बेखौनो खावलायनो सानो दिनै बै बिथांजोआ जिथु थारैनो बेफोरबायदि खामानिखौ मावमारदोंमोनब्ला बा जामारदोंमोनब्ला नोंथांजोआ बेफोरबायदि खामानिखौ मावैया मोजां होननानै आं नोंथांजोखौबो रिकुवेस्ट खालामहरो दा जाय हक गोरोन्थिया जाया नङा जाबाय खनसे खननैया गोरोन्थिया बयहाबो जायो खनसे खननैखौ निमाहा होनो हायो नाथाय बाराव रावबो निमाहा मोना आरो बेबो मा गभर्नमेन्टनि न'खौ जाख्ल'नायखौसो रिपर्ट होदों मिथिबायना गभर्नमेन्टनि स्किमखौ जाय मानसिफोरा जागोन बेखौथ' मिथिखागौ जुदि बिथांजोआ केस रेजिस्टार जायोब्ला माबायदि जागोन नङा होमबा दा जेरै नों आंनि नर्मेलि थाइसे थाइनै खांनानै हरनाय फैसा नङा बियो गभर्नमेन्टनिफ्राय हरनायसो जिथु थाङै थुङै दायनिगिरिया सोरखौ खालामगोन बै न'खर बिगोमाखौसो खालामगोन नङा होमबा नोंथांमोना बिथाङानो जोङो थाखाखौ हरबाय सरकारा नङा होमबा नाथाय बिथाङा न'खौ लुनानै लायाखै नै न'खौ लुनानै देखायाखै नै बेफोरबायदिसो जागोन आरोखि बै न'खर बिगोमाखौसो जायनि बेंक एकाउन्टआव फैसा हाबदों नैखौसो फासायनायनि प्लान आरो फासि होनायनि माबा आरोना नोंसिनि पलिसिया थारमाने बेफोरबायदिसो खैसार सानानै दोनजोबो नोंसोरो बेखायनो आं सानो बेफोरबायदि गभर्नमेन्टनि न'खौ मोनाबाबो थैनाय नङा नामाब्रा होननानैसो आं सानो मिथिबायना बे गभर्नमेन्टनि न'आव थानो मोनाब्लाबो जों थैनाय नङा दां नैखौबो सिन्था खालामनाय लाङोलै आहा बाराबा मिथिबायना जेरै जोङो खस्थ' भुगिनानै मावनानै जानायावनो जोंहा अरायसम गोजोननाय दं बायदिसो आं मोनबाय मानोना जोङो जिबायदि गभर्नमेन्टनि न' बां मोननो थांगासिनो दङ नैबेखौबो लामा ससेयावनो जिथु गाइड खालामोबा ब्लक खालामनानै दोनोबा जाथेजोबनानै दोनोबा बोरै जानांगौ जाखो बिदिबालाय सोर फाग्लाया गभर्नमेन्टनि न'फोरखौ लानो गोसो जानो आरो गभर्नमेन्टखौ बेफोरबायदि सरकारखौ सोर सहाय होनो गोसो जानो नङा होमबा दिनै गभर्नमेन्टखौ दैथायहरदों सोर सरकारखौ थिखोहरदों सोर नों आं रायजो राजा जाम्बा जाम्बियासो ना नों आं रायजो राजा जाम्बा जाम्बिया नङामोनब्ला
नों आं जाम्बा जाम्बिनि नैबे आसिनि मैल्य नङामोनब्ला दिनै सरकारा देरहागौमोन जानो देरहाया बेखायनो सिन्था सरसा खालाम इयुननि थाखाय दा जिथुनाखि 5 बोसोर रानिं जागोन ना बेखौ सिन्था खालामनाङा अराय सम जाहाथे जोंनि सिदा माब्रैबा थांनानै थाबाय थागोन जों मारैबा जोङो बे गायथियाव जिरायनानै थाबाय थानो मोनगोन जोङो मारैबा जोङो बेफोरबायदि बिबानखौ मावबाय थानो मोनगोन नैखौ सिन्था खालामनांगौ नोंथांमोनाबो फिसा फिसौ दङ बै नोंथांमोनजों जाखर जानायाबो फिसा फिसौ दङ बैसोरहाबो फिसा फिसौनि थाखाय फिउचारनि थाखाय जेन सरकारनिफ्राय फ्रियाव मोननाय न' बांखौ मोनगोन नामा मोनफुंनो हागोन नामा जोंबो साननैसो थानो मोनगोन नामा बे न'खौ सिन्था खालामो थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो सिन्था खालाम जोंनि मोजां खामानि मावनायजोंनो अराय सम थैजासिम जोंनि न'खरा थांनानै थाथों आरो जोंनि गथ' गथायनि फिउचारा मोजां जाथों होननानै नोंथांमोनाबो सिन्था खालामनांगौ दिनै बेफोरबायदि गोरिब गुन्द्राफोरनिफ्राय सोबख'नाय जाख'नायनिफ्राय गोजानाव था नोंथांमोन प्लिज अननानै आं रिकुवेस्ट खालामो दा आं बारा गोलावखौ बुंलिया बांद्राय बुंनाय माने भिडिअआ गोलाव जाबाय थानाय बेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना बिदिब्ला बै बिथांमोननि न'खराव थांनानै नैबे बिथांजोमोनहा मेम्बार बिथांजोमोनहा मा खावलायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै बुजिनानै लादो নিজৰ ঘৰটো বনাম আমি নিজে মোৰ নামটো ল'লে চেয়াৰমেন বাইদেউ পইচাটো লোৱা নাই এইটো ক'লে হ'ল চেয়াৰমেনে পইচা লোৱা নাই আমাৰ মাৰ একাউণ্টতে আছে ঘৰটো আমি নিজে বনাই ল'ম বাছ এইখিনি ক'লে হ'ল আপুনি কৈ যাওক হা যে কালি এটা নিউজটো ভাইৰেল হৈছে এনেকা চেয়াৰমেনে পইচা খাইছে ঘৰৰ পইচাটো এইটো কিমানলৈকে সত্য বুলি একে সুধিব আপুনি কৈ যাওক মানে কালি কি নিউজ বাজিছে মই নাজানো কিন্তু যিটো আমাৰ ফাৰ্ষ্ট কিস্তিৰ পইচাটো মেম্বাৰ আমি ফাৰ্ষ্ট কিস্তি বনোৱা হ'ল কিন্তু ছেকেণ্ড কিস্তিৰ পইচা আমাৰ একাউণ্টতে মাৰ একাউণ্টতে আছে কোনোৱে পইচা লোৱা নাই নাই মোৰ নামটো মেনশ্যন কৰা চেয়াৰমেন বাইদেউতে পইচা আমি দিয়া নাই আমাৰ হাততে আছে বুলি ক'লে হ'ল মোৰ নাম মেনশ্যন কৰিছোঁ বাইদেউ আপুনি আহিব চাবলৈ ঘৰটো বনাই আছে নাই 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 একদম আমিও আহিম আমি আহিম না এইবাৰ হ'ব দে কওক চেঞ্জ লোকেশ্যনটো এইটো কৈ দিব পইচা কোনেও চেয়াৰমেনে পইচা আমাৰ লগত লোৱা নাই নহয় এই ক্লিয়াৰ কৰি দিলে অলপ ভাল লাগি চেয়াৰমেনে পইচা লোৱা নাই যোৱাকালি এটা অভিযোগ ছ'চিয়েল মিডিয়াত নিউজ মাধ্যমত ভাইৰেল হৈছে যে আপোনাৰ পইচা ঘৰৰ নামত অহা পইচাটো কোনোবাই খাইছে কি ক'ব এই ক্ষেত্ৰত কি হৈছে পইচাটো কায়ো খোৱা নাই এইটো পইচাটো বেংকতে আছে ফিংগাৰ মাৰি তাতে ওলোৱা নাই কিন্তু যোনে বনাইছিল তাকে আমি খবৰ দিলোঁ বনাবলৈ এতিয়া এই ক্ষেত্ৰত এতিয়া যোনে বনাইছিলে নবনাওঁ বুলি কৈছে এতিয়া তেখেতে নবনাওঁ বুলি কৈ কি কৈছে আপোনালোকক বনাব দিছে হয় এতিয়া আমাকে বনাব দিছে এতিয়া আমি এতিয়া কেনেকৈ ষ্টাৰ্ট কৰিম আমিতো নাজানো এতিয়া বনাই এতিয়া আমাৰ হিচাপতে এতিয়া আমি নিজে বনাব লাগিব এতিয়া আপোনালোকক নিজে বনাব দিছে পইচাটো যিহেতু আপোনাৰ নিজে বনালে হৈ গ'ল তেতিয়া